गाइस नै जोङो खोथिया फुनो फैदो बिथाङा बेया फुयो बिथां इउटुबारा ओइनो आरो खानै दंबावोखि नै बिथाङा बे जोङो खोथिया फुबाय गाबोन बा सबनिया जोङो माइ गायसिगोन माने हालेवथिखासिगोन आरो गायै गायै जोब्बाय दा बिगाबासो दंबोयो नैबे बिगाखौ खेबसेनो होखानोसै हांसो माथाम जानोसै ना लोगोफोर नोंथांमोनहा फैनो हागोन माइ गायनो मादालबारियाव जागोन खुमब्राजों हांसो जागोन इउटुबारनि फिसाजो हाब्रु गायानो नायदो दुब्लिखौबो नाय बाम जाबायसो थादो दुब्लिफोरखौ नाय बेफोरनो माइ दुब्लिया नै गाइसफोर इउटुबारनि हिन्जाव ओमफ्राय सासे सोरमोन फिसाजो आरो नैखि फिसाजो दैखिसो थांबाय आरो साबिनि माबानि